गिबियावनो आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय जोंनि बिटिआर सरकार 3 बोसोर सारमोननि खुंथाय दिनै जोंनि गेलेखांनाय गेमनि थाखाय जोंखौ एवार्ड होदों बे होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोसोआव खुसि मोनदों आरो आंनि इभेन्टआ शर्ट पुट दाथ' प्रेक्टिस खालामगासिनो दं इन्टारनेसनेलनि थाखाय गोजौआव थांनो थाखाय आरो तैयारि खालामगासिनो दंबावो बुंनो थाङोबाथ' उन्दैनिफ्रायनो आं गेलेबोनाय नेसनेल गेलेबोदों इन्टारनेसनेलबो गेलेबोदों जुनियर साउथ वर्ल्ड पुलिसबो गेलेदों बेबायदि 22 इन्टारनेसनेल गेम गेलेदों नेसनेल फेडारेसन अफ नेसनेल बायदि बायदि गेमाव माने देरहासार जाबोनो हादों आरो गल्ड मेडेलबो लाबोदों बिटिसिनि सारखौ माने थेंक इउ होनो सानो गोजोन्थों सारनिसिम माने बहुत गोजोननाय मोनदों माने फुराना सिनियरफोरबो जेनेबा गेलेफुनायफोरबो गासैखौबो एवार्ड होदों मोनसे थुलुंगाखांनाय आरोबाव मोनसे थुलुंगाखांनायनि लामा दिन्थिनानै होदों आरो मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि डायबेटिसनि थाखाय फाहामथाय सरासनस्रा सावस्रि फाहामथाय बिखा बेरामनि सायाव फाहामथाय नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला